जों दासो फैदों नै सेन्देल बायहैबाय हेलौ फरथाव खाइदि कुस्टॉक कुस्टॉक दिनै मा गोबाव दं कलेज फैदार नै दिनै मानसिखौ आजा लांफैदार मानसिखौ नै नायदो दिनै स्कुटि दार ना कलेज गेटखौ आं सिगाङाव खोन्थायाखैमोन फैबायानो आरो ना मैया गार्ल्सफोरनि खांबाय दिनै बयसफोरनि माने लेडिस फार्स्ट आरो ना दा जों हाबलांसै आरो ना नै गेटआ नै हाबलांसै थ' ओरै खोथिनि हाबबोबाय मा थाग्रा जाना दं नै बोरमाफोरा जों गैयैखो जागासिनो नैसिया दै जाना दं जोङो नैयाव जला फैगासिनो आरो बिसोर मोनबाय जों सानैजों मोनथ'वाखै लाना फैदा मानसिया सालायो नै सिङाव दं ओमफ्राय बे बर्ड सार्टिफिकेट ना गाबोन आरो गार्ल्सनि सिगां बिदि लाखाबाय गाम बाजार जानानै फैनानै माखासे जा ओरैनो आलां फालां थाबायथिंगासिनो जों सान्दुं गोसायाव हाजोखौ नुहुरानोसै मालाबा जि गोजौ नुहुरो हाजोखौ नै सासेया जोंना अफाद्राय जाग्राया बेटारि सासेया फैया आरोना दा लांखांबाय सिगाङावनो जों साथामजों लांफाखोमोन नै ओमफ्राय जाखांफैदो बेयाव दंमोन जाना थांखांबाय आरो नै फैसा होदो बिथांमोना जों दासो फैदो नै फैलायबाय आरो ना सेन्देल बायहैबाय नैयाव नै सेन्देल लाफैदा बेग लाखांबाय सेन्देल लादो आरो ना दा बेगाव दंफैयो बिथांमोना मानानै आपडेट खालामदों नेगासिनो ओमफ्राय आं जना दं आरो ना स्टेट बेग दं स्टेट बेगाव आपडेट खालामफैदो मानसि दं आरो ना सिगाङाव ओंखायनो हाबथ'वाखै जना दं आजादिनो